लोगोफोरनि आं दायो मालबो थांनो ओंखारदों। आं दायो थांबाय थानोसै गारि गाखोनोसै। थांलानो सोलाय ayo mas lihat hard kolam मोनफैबाय नै लोगोफोर दायो नै बिथिंजाय रौता थाङो बिथिंजाय अरां थांबाय माजबाटनि लामा बियो आं बिनि थाव गारि ड्राइभारा गामसा गाननानै फैदों मोखांखौ देखायथ'ला आङो लाजिगोना बियो गामसा गाननानै फैदों इमारजेन्सि ना सारनानै फैबावनायसोमोन मानसिया ओमफ्राय हाब्रु मोनामजोबखानाय दालां मोनसिगोन लोगोफोर नै दालां गोदान बरिया जाखाबायहाय नै बेफोर जाबायथ' बै थिंनाल'सो एसे माबा जाबाय थियाथार जाबाय दालां गोदान लोगोफोर नै दालां गोदान जोंनि बिथिं बारस'लांसै लोगोफोर बारस'ग्रा लामा बियो अरां मोनहैला लोगोफोर नै जों दायो माजबाट टाउन मोनसिगोन माजबाट टाउन मोनफैबाय मोनथारसिगोन टाउन खाथियावनो नङा नै बिथिं हाबनोसै नो जायगा होनोमोनलाय माइनावगुरि ना फ्लिपकार्ट बय नामा डिलिभारि बय मोनफैबाय लोगोफोर जोङो बार्थडे बया नै लामायावनो दङ बिफाजों बार्थडे बयानो लामायाव जोंखौ नेगासिनो मोनफैबाय जों लोगोफोर ओंखारनोसै मोनफैबाय नै जों लोगोफोर दायो हाबनोसै गारि गाखोबावबाय माथो Happy birthday to you নে ইউ ইউ আইউ Happy birthday দে দে বাই বাই हामसै जोङो दायो फैदो फुला मालाय जि मोजां मोजां बिसिना
Mosmi. Hai. Pada bunyi bima dia. Dia bu. Bima deh. Masa nak lawan? Sanggup mana ya? Xin nào vào trong người này à bố? Mà bây giờ kayak bener deh jatuh pada. Dia mah baru selesai. Casi mah badanan sekarang. Angin juga udah selesai ngedeng bener ya. Mama songdong lagi. Udah. Apa dulu aja? Aci nongkrong. Benar. Mama mesti Nongkrong naik. Nah, bisa. Bisa mata. Oh. Nih, ready zahab aja nak. Dia kayak khas nih. Abu dia sudah kada. Kayak kan sini cuma. Oke baik. Barde boya. Bibo pso. Ini apa nih foto? Apa nih? Sudah masuk maham dah. Nih foto. Foto gitu. Birthday boy ya. Di lagi ada. Dile kang bay nih birthday boy ya. Ki khas kan. Dile kang bay. Kang bay. Deh. Ki kan saya ha. Papa je. Mau hal khusus kenang kan be. Dekho, इधर देखो. नहीं, पापा तुम काटो. Nah. Kap na sini ba? Yan ba? Wala na. Iba ta ta. Ani. Kan sini deh ya. Deh, hado. Bye bye. Udah, gimana itu nih? Gimana gitu sendiri? Hai. Peace.
Dek zoeken sih aku tuh sampai Indonesia sabrik. Dek bapak sih. दिनै आब' रागियान दैमारिनि जोनोम सान दिनैनिफ्राय बोसोरसे सानसे जासिगोन आरो बार्थडे दा अशक दैमारिनि असे फिसाला गिबि आरो मन्जु दैमारिनि फिसाला दिनै 24 जानुवारि मंगलबार आब'नि जोनोम सानाव केक हानानै बयखौबो गोजोनग्लाय होनो थाखाय आब'खौ केक Gini dua gini ya, cek gini. Tuh itu. Ini bangan. Akhirnya deh. Hei, jadi dia benar. Abi ya, gile benar dia. Deh, gile itu deh. Betul prinsip. Gile itu. Ya,
लावथि दङ इयो दोन Ini kezakan. Hả? 케이크 잡아야 되자 미보 동밤 다스나 Kok sao dán xuống Cantik nih jangan kamu lupa. Sabai. Ayo bu, sabai kau sini. Langsung sabai.